स्पेशली एसटी एबा तिप्रासा इंडिजिनस बररकनो हानि बसारकनि जेता नांगौमानि डकुमेन्ट्स ओ जागा गोबां मा डकुमेन्ट्स खालायजागै दङ नरक जत साइमानो मेरिज सार्टिफिकेट रिजागै दङ इनकाम सार्टिफिकेट एसटी सार्टिफिकेट पीआरटीसी सार्टिफिकेट फूड डिपार्टमेंट नि बिसिंगथिबो रेशन कार्ड बुं एडिंग ताई दिल्ली खानेरक ताई बार्थ एंड डेथ सार्टिफिकेट हबो सबजुनाल नि थ्रु तुई रिजागै दङ ताई गोबां माना नांगौमानि थाजिंसिनि चेयरमैन साका चिन बीएससी चेयरमैन साहब साका जों फरेस्ट पाट्टाल नि बागैबो एप्लिकेशन रिसीव खालाय दङ तामनिके अ पाट्टा रखनायनिबो ताकलाय रिसीव ताक जों खायमानि जाबलो अब प्रोसेस नाय किसेसा मतो निने डीएम नं सयतय नांगमनि बा किसेसा टाइम नाय हेपानो रिसीव खालाय दङ माननानि दिगि चिनि अ डकुमेन्ट्स रो चिनि बागै बेलायनो नांगौमानि तामनिके चिनि तिप्रासा रखै साक नागिया डकुमेन्ट्स रखनो तै साक नागिया चिन बुसाबुति रखनि डकुमेन्ट्स साक डकुमेन्ट्स स्पेशली थाजिं चिनि चेयरमैन साहब साबने बेलाय नांगौमानि को जों चाकरा तंफानो चिनि बार्थ सर्टिफिकेट रखलै ताबु ओंखाय बाक्सा बार्थ सर्टिफिकेट खालाय क्या हायपाना अब बाक्सा ऑनलाइन नियाखौ अब जों जत साइमाना नांनाय जों बार्थ सर्टिफिकेट इम्पोर्टेंट कैसा चिनि डकुमेन्ट्स तामनिके बार्थ सर्टिफिकेट करिके मुंसा डकुमेन्ट्स खालायमानिया आपनि बागै ओ डकुमेन्ट्स जेता तंमने अब ऑफलाइन दं तंखा ना ऑनलाइन दं तंखा अब साइमानान दरकार ओंखाय अब बार्थ सर्टिफिकेट तो रजागै दङ सबजुनाल से नंनि नगाना वंत ताबो खुमलुं चिनियाव पूर्व जेजेनगर का बेलबारि सबजुनाल नि आन्दाराव फलाय अब बेलबारि के मनफटो सबजुनाल ऑफिस दङ केबो अरनि पूर्व जेजेनगर नि चिनि ताको बुकुक सं साइमानिया बंगि दंमनो बंनि सबजुनाल ऑफिस बर आबाहाय ओंखाय बंनि बसानि बार्थ सर्टिफिकेट ऑनलाइन दे ना ऑफलाइन तका अब कोनो एकटा पर्याय थाङै जेमन रमैनानि बिनि बसा मैट्रिक लिना थांका मैट्रिक ना थामरका प्रॉपर डकुमेन्ट्स नांगौ ओंखाय आपरो रगो सबमिट खालायना थांदिबो प्रॉब्लेम फेसिंग खालायमानो आबनि बागैनो जों ताबु सतर्कना नांनाय सकांनो जों जत सिनि बसापुति रंनि डकुमेन्ट्स रनो ठीक ठाक के मातोनि नाय के निजि साक निबो डकुमेन्ट्स ठीक मातोनि नाय जों साइमानो मेरिज सार्टिफिकेट रक गरैके बस जों ट्रांसफर सुदु माय आं निनि फैमिली नि निन बसाइनि फैमिली नि आरो निनि बुमुं रेजिस्टार खालायनानै एबा इनक्लूडिंग खालायनानै बागै इंकाय निनि मेरिज सार्टिफिकेट बलायखान इम्पोर्टेंट ए दिबा ओ जागा क्लास साके रि दं जों तिनि जुको एप्लिकेशन रिसीव खायमानि यागलो फाइनाल 30 ऑफ नवंबर ओ 30 ऑफ जून ओ जागन र नाय फाइजि और चंद्र कुमार स्कूल 30 तारीख कैसा अब कैम्प नि बिसिंग किसा कतर कैम्प आ जगह फुल डिपार्टमेंट खायनाय आ जगह जों सार्टिफिकेट डिलीवरी खायनाय तिनि जदि न रिमान्ड खातो बाक्सा रिमान्ड खातो रेनाय आइपन बाक्सा रिमान्ड या का जगह थांगै आ सार्टिफिकेट दं मानै मान संगो दिनो रेनान चाइतुनाय अब बेलाय कतर प्रोग्राम नाय का जगह रखबो अनर जत तंगै मान तिनि जदि न खायमान या का खायमान यो कक तो ताम सानाय जो तो साइमन बायो कचां के खाइलेदि कैसा हेल्प खालायदि सियांगा सुंदी ओ जगह आसुजाक तंगो जो तो गोबां मा डिपार्टमेंट दं बेबाक तंबायो नरक जेसापान खालायमानो निनि इनकाम नि कैसा टेबल तंनाय निनि पीआरसी खालायनानि कैसा टेबल तंनाय निनि एग्रीकल्चर नि जेकोन मैखदों थाइखदों बोसलैनानै कैसा टेबल तंनाय आबा हायके नरक ओ जेता केम नि बिसिंतिके सुबिदा उपभोग खालायमानो हाय नरक जतन नाहाय खाका हामताय सिबायाफोर आनि कक सामने आरो मथाका हामबाय जतन अब ब्रि सम्बन्धा जनजाति दिवस हिसाबै एखोनो उपलक्षे अब कैसा गभर्नमेंट कैसे स्कीम ना रखा अब चिनि तिप्रासा रंनि बागै बा तिप्रासा सुदिया सारा जनजातिर सारा भारतवर्षनि जारा जनजातिर बर विभिन्न स्कीम नानानै बा विभिन्न गभर्नमेंट सुबिदा नानानै बनि डकुमेन्ट ठीक दं नाय अब एरावनो ठीक खालायनानै बागै बायसा सेंट्रल गभर्नमेंट ठीक कैसे स्कीम्स नांका ओ स्कीम नि बुमुं न इना जगह सेजा दारती आबा जनबाग गदारि अभियान ओ अभियान विभिन्न जगह चलि दङ चिनि ब्लकआव विभिन्न जगह चलि दङ आ अभियान बिसिं कैना नरक जत किछु नंनि डकुमेन्ट खायमानाय आउने बगै तिनि न जे जनबाग गदारि अभियान जिनि उपस्थित चिनि अनुप सरकार डीसीएम फूड
তাই ফাইসো কইজাকিনে বেলবাড়ি সাবজোনে চেয়ারম্যান তাই তিনি নংনিও পূর্ব জন্মজয় নগরনি মনিটরিং চেয়ারম্যান তাই নরক যত ফাইমাनजों फाइनारनो हामबाया फरायनाय बिसेसे कक सानाय कक नांगा बाहाय जों गोबां मानसिनि मानथाय दङ गभर्नमेन्टआव दिनै थिग बाहायनायाव जागोन नरक जे मानथाय तामो तामो मानि मान तामो तामो जों खायदे दं चिनि तामो अधिकार दं अ जिनिसनो नरक न सायमान ना बागेर विभिन्न लाइन डिपार्टमेन्ट दं नरक लाइन डिपार्टमेन्ट बिसिति नरक संगै सायमानि थांमानो ताय आबनि साथे साथे नरकनि जे मानानि के तामो तामो डकुमेन्ट ना बाहाय बाहाय खायनाय जों डकुमेन्ट टिक्लायनि ताम खायनाङै जों अफिसाव थांगा हेगे विभिन्न जायगायाव जों बर'बो अफिस थांगा अफिसार फैया रिसिभ खायनाय फैया जमाना रोंनाय करे बाहेराव विभिन्न একটা जों माने जंजालाव कलायो खायनि बागै अब दिनै अ केम नि बिसिङाव हाके जत अफिस बरक जत डिपार्टमेन्ट जत अ तंगैने आपनो कायसा केम नि माध्यमे नरनि जे एप्लिकेशन नरनि जे खालायमानि आपनो रिसिभ खायनाय tlangै बर नरना ताइसा तुबर होफैनाय आपनो कायसा दिनैनि आ प्रोग्राम खायनि बागै आजा गटाम टाम खायमान गांके जों जे कोनो मानन थांगे बयस गोनांफोर नोंथों चेरायफोर नोंथों जों बुखुर आजायगा चिनि बार्थ सार्टिफिकेट नांगौ चिनि डेट अफ बार्थ नांगौ जों दाबो जारा बयस को तंग र चिनि डेट अफ बार्थ करे तामो सुदो 40 বছর বা 50 বছর बसना आजायगा अब একটা चिनि डेट ठीक करे अब हाय दिनै आ प्रोग्राम नि बिसिंति नरक डेट अफ बार्थ अब नरक खायनाय मान हमनि यागलो जों तिप्रासानि सिजना बगै एसटी सर्टिफिकेट ओ एसटी सर्टिफिकेट जों विभिन्न अफिसाव थांखायनाय गेलेरो बा जमानारि को अलग कमाइथो दय मेयारो अंगो दिनै आ प्रोग्राम नि बिसिंति हाके आबर सुबिदा दं एसटी सर्टिफिकेट नांगौ जों एसटी नि फेसिलिटी माना हाके एसटी सर्टिफिकेट खेलायजाबि दङ जागोन बिसिं अमन साथे साथे हाके पीआरटीसी खायजाबि दं जों दाबो कायजाका हाके मेरिट सर्टिफिकेट नांगौ अब मेरिट सर्टिफिकेट बो खायजाबि दं नरक बुरा बाटारक जमार नांगे नरक अब इनकाम सर्टिफिकेट नांगौ नि नगो बसे इनकाम दं नों नगो चाकरि गोनां दा नों मानो उपयुक्त आबर इनकाम सर्टिफिकेट पाव जागोन बिसिंति रजाबि दं आबर नरक खायमाना अपनी साथे साथे ताइबो दङ अ जायगा पीएम किसान जे पीएम किसान जों ओ बसर 6000 टाका जे मानमानि पीएम किसान अब प्रोग्राम बिसिंति नरक आगो खायमाना एप्लिकेशन खायमाना पीएम किसान मानानि बागै इके नरक विभिन्न लोन नि थाखाय जता माना मुसुं खागा अब एप्लाइ खायमानो दिनै हयतो बैंक नि फाटा फैया सेमिया फायदा अगो खायमान तांको प्रोग्राम करनो इनभाइट खायजा इके नरक आधार कार्ड दाबो जे कोनो जागायाव चिनि जे कोनो जिनिस ताना जों अकंना के आधार कार्ड नि प्रयोजन आधार कार्ड नि माध्यमे फिंगारप्रिंट नि माध्यमे जत किछु अंगो खानि बागे आधार कार्ड बलायखिनि प्रयोजन ओ आधार कार्ड दबो दिनै जा खायमानो फाटा फायदा फायबो सेमिया इनभाइट ला खायजा बर न तामके फाइनानि कप इके नरक अर्डार आपडेट खायना र जों अनेक समय चिनि आधार खायफायखा बो मासिङो चिनि डेट अफ बार्थ ठीक रजा करे बा चिनि फोन नाम्बार ठीक रजा करे अब हायरङो आबार बयस का कांगे जेमन 60 বছর का कांगे तैसा अपडेट खायनो 60 বছর का कांगे चिनि फिंगारप्रिंट न खचलि आं थाङो 5 বছরनि परे तै 5 বছর लायमन परे बा 10 বছর लायमन परे हांगे ताबो ओ जे सेराय खायमाना मिलियाङो अब मिलिनि मानो मिलिना बागा अपडेट खायमानो हिंगा तैसा 60 বছর का कांगे जों तैसा अपडेट माखै चिनि 60 বছর बाय ओ जे मारियाबो आलादा मिथाङो आबा हायरबो खायमानो ता प्रोग्राम नि बिसिंते हिंगा आबनि साथे साथे आरो फिसारि एग्री एडीडी विभिन्न बक दङ अपन बिसिंते न बिटिपि बेरायथलां मानो हिंगा फिसारि नि साथे जों आदार बायके माने मान आपना बायके माने मानो जिनिस न सायमानि मानो के जेमन एग्रीकालचार न माइसले र काम बुझले र बाहाय अर माने मानो अब हायर मानन के बायके हैन न सुनि बथामन अपने न कायसा प्रोग्राम आ प्रोग्राम नंनि माने प्रत्येक पंचायत जों खाय दङ विभिन्न पंचायत नि ब्लग जे 15टा पंचायत आ 15टा पंचायत न रुक सबै न आ प्रोग्राम संचाजाबि दङ हिंगा अब थाने 15 तारिख सिमी ओ 30 तारिख जरा अब प्रोग्राम चलि दङ हिंगा दिनै अ जागायाव का 26 तारिख खना का 27 तारिख चम्पाबारि वंनाय चम्पाबारि पंचायत अमन परे 30 तारिख दङ चन्द्रकुमार के कटर के खायनाय जों आ चन्द्रकुमार हिंगा तबो जत डिपार्टमेंट दंनाय प्लस जगह हयतो मिनिस्टार दंमानो खायनाय बागै नरक चन्द्रकुमार बा नरक खायमानो आ जगह नरक नि जाता तिनि खायमानि मारगिया रंगे हयतो आ जगह डेलिवरी नि मानो
नरक जे कागज मारे गेरो आ जगह रनानि बागै जों साइट फैदों आनि बागै नरक चंद्र कुमार फैयै 30 तारिख आ जगह जों कटक खायनानि बागै थाङै दं आनि बागै बिसोर नरक जतो सेमागा इनके कसां खाले अटे कैसे को जों गाबो जरा फरेस्ट लाइन टंग टंगने रक फरेस्ट लाइन टंग टंगने रक बा फरेस्ट लाइन जों विभिन्न बागान खाय दङ विभिन्न फसल खाय दङ अवश्य आ लैंड आनी मुंगै केरै अब हायरक अनेक जननि दङ गांके आबनि बागै दिनै आ प्रोग्राम नि बिसिंते जों फरेस्ट पाटारनानि बागैबो अब प्रोग्राम माने एप्लिकेशन रिसीव खाय दं न फरेस्ट पाटामाननि बागै आ प्रोग्राम नि बिसिंते नरक फरेस्ट पाटानि बागैबो एप्लिकेशन नरक खायमोन आबो रिसीव गै दं इनका नरक नबला तांगिनो तंका फरेस्ट जागाव कलायो अवश्य नन गवर्नमेंट अब निनि हने रिदिया पंगे नि यांगै दङ इनका आबनि बागै आबो माननि बागै नरक एप्लिकेशन खायमानो फॉर्म हतो कोनो जागारगो मानथनाय फरेस्ट पाटानि बागै आ फॉर्म न फिलअप खायनाय ननि कागज सखा नरक जमा देंगे फरेस्ट पाटा माननि बागैबो दिनै प्रोग्राम रिसीव खायजगै दं गांगे जतन बुझिबाय केना इनके नरक कसां नरक तामो कागज खायना पाय नरक जाय जेके खायजे दिनै मारे के खाना मारे के सोनी खायजे और 30 तारिख जरा लगाता आ प्रोग्राम चलि दं आनि बागै नरक भाई सबे बागै खानाय दंमोन बागै जतन हामबाय आनि कगरा मथागा जतन